guys, welcome to my YouTube channel SK Vlog. लोगोफोरजों दा प्रभिन्सनि हाबा जानो फैदों आरोना ओमफ्राय फोथारथिं बारस'ना फैदों माने जोङो ओमफ्राय ओरैजाय लोगोफोर दङ थांगासिनो दङ हाबाया मोनबाय लामायाव बिराद मानसि दङ आरोना ओमफ्राय जाखा सिङाव माबोरै मानसि जागोन ओमफ्राय भिडिअखौ मोजां नायनानै दा खोन्थालांनो नाजागोन गासैखौबो जाखांबाय नोंसोर दा जोङो गासिबो लोगोफोरजों सिङाव हाबना नायनोसै माबायदि ओमफ्राय भिडिअखौ मोजां नायलां मोजां खोन्थालांगोन आं फ्रेन्डसफोर ओमफ्राय दा मोनफैबाय आरोना नै आरो इथिंजाय आब' आदामोन जोंनि नै साहा लोंग्रामोना ओमफ्राय गिदिर दङ आरोना सिख्लाफोरानो साहा लोंग्राफ्रा एसे आरोना नै सासे सानै बुरजा दङ आरोना दसे मोनफैबाय ओमफ्राय नै जुनालि बाजैखौ लोगो मोनबाय दासो हाबा जानो फैदों बाजैया हाबा जानो फैदों आरोना ओमफ्राय जाखाङाखै जाखाङाखै दासो फैखादों दासो मोनफैदों बाजैया ओमफ्राय बाजैखौ ग्रोब लोगो मोनबाय आंबो दासो फैदों आरोना बाजै हाबाखौबो लोगो मोनबाय आरो दा नै गस्रि आब'आ ओमफ्राय नै बे आब'आ हाबा जानो फैदोंमोन आरोना ओमफ्राय जोंबो दासो फैनो थाङोना आरो बे लाबोनो सानदों गेटाव दंफैयो माने बिसोरो बाजैमोनखौ लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय दा मोनफैबाय खोमा खामानि मावगासिनो माबायदि खामानि मावगासिनो मायाव थांनानै खामानि मावगासिनो ओमफ्राय मा नांगौ नोंना ओमफ्राय नैना बिथराय खर' ओमफ्राय नै फंबायमोनाबो बिराद फैदों आरोना मा नामखौ मिथिया आरो नामखौना ओमफ्राय फंबायमोना फैबाय ओमफ्राय जों थांसै ओंखाम जाखांजोबबाय नोंसोरो गासैबो जाखांजोब्बाय ओमफ्राय मोसाया दायो हराव मोसागोन ना मोसानांगोन ना आंबो मोसागोन दै थाथ'दो होमबा बिदिनो थाङो दै जों ओंखाम जायाखैनो जों थांगासिनो दङ आरोना ओंखाम जायाखै नालाय दा थांगासिनो दङ हटेलाव आरोना हटेलाव जानो थाखाय रेडि मानोना जिरायनोसै आरो जों बेयावनोसै दिलनि थब्ल'नि बारबादि सोरजाथोना दिलनि थब्ल'नि बारबादि सोरजाथो नोंलाय हाग्रानि
हाब्रांनि मान्दारनि बारबादि सोर नोंलाय फागुन सैथ्र दाननि जावलिया बारजों दसे आं नोंखौ उरायहां फागुन सैथ्र दाननि जावलिया बारजों दसे आं नोंखौ उरायहां बिलोनि थब्ल बिबार बादि सोर जाखो नोंलाय हाब्रांनि मान्दार बिबार बादि सोर नोंलाय उन्दै बैसोनिनो गुफुरै हायनो फालें सिख्लायो मिथिंगा बिखायाव थारैनो नोंबो समायना बारसे बिबार उन्दै बैसोनिनो गुफुरै हायनो फालें सिख्लायो मिथिंगा बिखायाव थारैनो नोंबो समायना बारसे बिबार